सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो नोंथाङा गावनि गारिनि इन्सुरेन्सखौ पे खालामनो हागोन एबा गारिनि इन्सुरेन्स खालामनो हागोन एबा गारिनि इन्सुरेन्सखौ रिनिउ खालामनो हागोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायगोन आं। जाय बिथांमोना बेबायदि भिडिअ नायबाय थानो मोजां मोनो अनलाइन प्रसेस एबा अनलाइननि सोमोन्दै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालाम भिडिअखौ जाहाथे बयबो मिथिलायो एबा रोंलायो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। फै भिडिअखौ जागायजेनसै। बेखौ आं फनपे एप्सनि गेजेरजों खालामगोन। नै आं फनपे एप्सखौ सेलेक्ट खालामना लाबाय। जाय बिथांमोना फनपे एप्स रेजिस्टार जाखानाय बा कानेक्ट जाखानाय बिथांमोना बानायनो हागोन आरो जाय बिथांमोना दासिमबो रेजिस्टार खालामाखै फनपेजों कानेक्ट खालायाखै बिथांमोना बेखौ कानेक्ट खालामना लाग्रोनांगोन। ओमफ्राय गाहायाव दङ नै मबाइल रिचार्ज इलेक्ट्रिसिटि रिचार्जबो खालामनो हायो बेजों। ओमफ्राय नैबेयाव नै इन्सुरेन्सआव बाइक कार बेफोरखौ गासैबो हाजोबो। ओमफ्राय नै आं बाइकखौ सेलेक्ट खालामबाय। आंना सिगां मबाइलजोंनो बानायखानायमोन इन्सुरेन्सआ दा रिनिउ खालामनांगौ जादों। ओमफ्राय जाय मानसिफोरा फार्स्ट गोदान खालामगोन बिथांमोना नैबेबायदि श' जागोन। नैबेयाव गारि नाम्बार होनांगौ ओमफ्राय साबमिट होनानै उनावहाय इन्जिन नाम्बार मा नाम्बार बियो बेखौ फिलआप खालामबानो जायो रेजिस्टार खालामनायाव। आंना रिनिउ जाखानाय आं बेखौ खालामथ'ला आंनाव जानाय नङा बियो आंना रेजिस्टार जाखानाय नालाय डाइरेक्ट देखायो आं ओंखायनो डाइरेक्ट बानायसै। नै ओंखारबाय आंना गोजौआवनो ओंखारबाय। नै आं माबाजों बानायदोंमोन नेसनेल इन्सुरेन्स माने मेला कम्पानि दं नों मा कम्पानियाव बानायनो आं खोन्थानोसै। नै सिगाङाव नेसनेल इन्सुरेन्स आंना बावनो बानायखानायमोन ओंखायनो रिनिउ ओंखारदों। ओमफ्राय नै गाहायाव दंबावो नायनो हागोन नोंथांमोना मा कम्पानियाव बानायो। ओमफ्राय प्राइसआ ओरैहाय दङ नै बबे कम्पानिना बेसेबां नैबेखौ आं एसे खोन्थानोसै SBI जेनेरेलनिखौ। नै माबा देखायो सेसिस नाम्बार ओमफ्राय इन्जिन नाम्बार नांगौ रेजिस्टार खालामनायाव। बाइक नाम्बारखौ होखांनायनि उनावहाय सेसिस नाम्बार ओमफ्राय इन्जिन नाम्बार बिगोन बेखौ फिलआप खालामबानो जायो। आं बेक खालामनोसै आं जेराव बानायदोंमोन बेयाव होफिनसै। नोंथांमोना जेखौ फसायो बे कम्पानियाव थांनानै बानायनो हागोन। नै बांद्राय बुरजाबो गैया आं बानायनोसै आं जेराव बानायदों बेयावनो बानायगोन। आंना नेसनेल इन्सुरेन्समोन नेसनेल इन्सुरेन्सआव बानायसै आं। बे आंनि गारिनि माबा जाबाय। ओमफ्राय मानि बाव बिदों नै बेसेबांमोन दहाय 700 बेसेबांमोन दा 923 जाबाय। मानि जादों बेखौ नैबाव नायनोसै। नै बेसिक थार्ड पार्टि लिएबिलिटि 714 थाखा ओमफ्राय अन डेमेज प्रिमियाम 68 ओमफ्राय GST 141 ओमफ्राय टटाल 923 जाबाय 1 इयारनि। आं रिनिउ होनोसै। ओमफ्राय दाना नै मोनसे बेक कानेक्ट जानाय दं बेखौ देखायनोसै। ओमफ्राय बे बेंकखौ सेलेक्ट खालामदो बिनि उनाव पेआव होदो। पिनखौ फिलआप खालामनायनि उनावहाय नै 6 डिजिटनि पिनखौ फिलआप खालामखांनायनि उनावहाय प्रसेसिं जाबाय पेमेन्टआ नै साक्सेस जाबायबो। ओमफ्राय रेजिस्टार खालामनाय समाव नोंथांमोना जिमेल मोनसे होफा बे जिमेलाव थांगोन नोंथांनि माबाया PDF इन्सुरेन्सनि लेखाया दान नै जिमेलाव फैबायबो बिनिफ्रायबो मोनगोन। नैबो डाउनलड खालामनाय आंना जिमेलाव फैखाबाय खोमा आं नायनानै देखायनि
औ नै जिमेलाव फैखाबाय ओमफ्राय बावबो थाखायो नै गोजौ पलिसि नाम्बार जाबाय ओमफ्राय नैबे पलिसि डकुमेन्ट्स नैबे डकुमेन्ट्सआव सेरबानो जाबाय होमबानो डाउनलड जानोसै बियो ओमफ्राय पिडिएफ फाइल नालाय अपेन खालामनांसिगौ पिडिएफ माबाजों ब्राउजारजों होमबानो ओंखारसिगोन नैबेनो नै बेखौ प्रिन्ट खालामना लाबानो जाबाय नङाबा नोंनि मबाइलावबो थाखागोन पिडिएफ फाइला रेजिस्टार खालामनाय समाव जिमेलखौ होफा ओमफ्राय मबाइल नाम्बारबो होफा नोंथांमोना होमबा साबसिन जायो आरो माब्ला जोबगोन देखायनोसै आङो माब्लानिफ्राय माब्लासिम नै नैबो दंखायो डिटेल्सआ 1 year पेकेज ओमफ्राय दिनै 12K ओमफ्राय माबानिफ्राय 11 ओमफ्राय मार्चनि 2025 सिम जागोन आरोखि बिनि माबाया भेलिडिटिया नै होमबा नोंथांमोनाबो रोंसिगोन दिनै भिडिअखौ नायनानै फार्स्ट टु लास्ट मोजां नायबानो नोंथांमोना गावबा गावनो बानायनो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ